लोंनानै लामायाव फिसाखौनो गारबोदोंनो माने फांखाबो जानो मोनला स्टेन्ड फेनाबो गाज्रिथ' गाज्रि जायाखै बे सोग्रा माबायाल' गाज्रि अखा हाखांबाय सिरिसे स्रायनो नैबे गुफुर गुफुर गोरलै गोरलै मेजेम गोदों गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निंबाबो टाइमा बहुत जाबाय आरोना लोगोफोर मा बावनो 11टा साराय 11टा जाहैबाय दायो ओंखाम ओंख्रि संना लाग्रोनोसै आङो स' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम ओमफ्राय ब्लगखौहाय मैयानि बायदिसो स्टार्ट खालामदों आरोना एकदम मर्निंआवथ' हाखाया नानिखौ बिदाया दोनलांलायबाय लाबोबाय माबानिफ्राय लानानै फैनानैसो आङो ब्लगखौ दा स्टार्ट खालामदों आरोना टेबोला जाब्रा जुब्रा जाजोब्बाय वालाबो एकदम मा आखिलाजोबखो उन्दैसो मिथिगौ दायो संनानै लागोननि लोगोफोर ओमफ्राय मा ओंख्रि संनो नागिरदों नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दिनैबो नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो नायनोसै स' बिदिब्ला थौबाय थादो लोगोफोर ना फाखासो लाबोनायलाय लोगोफोर टमेट'बो संलालाबायनोसैलाय गैला जानला माला संलाबायनानै लांथाव टाइमानो जि हाखु-दाखु जाबाय दिनै बाजार थांनानै दै होनानै लाबाय आं नै टमेट'जों नाजों गोदौथोंसैल' गरमानो फैनोसै दै होनानै लाबाय लोगोफोर ओंख्रियाव ओमफ्राय ओरैबायदि गरम ना बुंनांला आरोना मा होनबावनो टेबोल फेनाबो लांबाय दखानाव दायो माने फांखाबो जानो मोनला स्टेन्ड फेनाबो गाज्रिथ' गाज्रि जायाखै बे सोग्रा माबायाल' गाज्रि जादों आरोना बेखौल' बानायनांगौ बेखौ बोरैया बानायनो होनो टाइमानो मिलायाना मोनानानै फैनोसै मेंनोसै जागौ मागौ उन्दुगौ नै 11टा साराय 11टा जाहैखायो मोनायावबो नोङो सानावथ' आरो हास्लाबा जाया हनै मा होनबावनो बे न'आव सिलिं फेन दङ मोनसे बेखौ लानानै थांनांसिगोन दाहाय होननानैहाय बे बानायग्राखौहाय न'आव ओरैनोसो दं आरोना ओरैनोसो दं बे मन्दिर खाथिनि रुमावहाय ओरैनो बेसे खय बोसोर जाखो बेयावनो दङ दाबो मोजां आरोना गोदानखासोमोन माने बेयाव भारा थायोमोन नालाय आगोल बिसोरनो होनायमोन आरोना दा होआखै बे आलु दरब्रैखौ हाना लानो गोरलै गोरलैनो ना खि एसे लाबोदों बोराया माने बे नाजोंहाय मोनफानायखौ बेजों एवना लागोन र' आं आलुखौ हानानै लानानै जल्दि संसै आरोना थाब लांनांगोन दिनै लेट जालांसिगोनसो ओंखाम लांनाया दुगैनांगौ ओरैबायदि गरम बुंनांला आरोना गस्लाफ्रानो माने सानसेयावनो खयबार गानस्लायनो मा होनबावनो लोगोफोर मावनानै लागोरनि एसे संना लागोरनोसै ओंख्रियाबो गोदौगासिनो दङ जाबायहाय ओंख्रिया खांनोसैसो आङो नैबे गुफुर गुफुर गोरलै गोरलै मेजेम गोजाजोबसो दखानावनो थाबाय था लोगोफोर दैलि बेनोसै दैलिनो नैयाव फिथाइ सामथाइ फानो मैया आपेल लांनानै जाहैदोंमोन जोंहा ओरैबायदि गोदैमोन जोंहा मानि जोंहा बायाखै आरोना सासे बेवाइया बायनानै हरदोंमोन आरो सिना जानाफ्रानो मेरलाथार नालाय बेवाइनो बिदानो बिहावनो एभेलेबेल मा होनबावनो आरोना दाबो फैया बोरो बैयाव सासे हिन्जाव नुहुरदोंना माने बिसि फिसाय नांलायलायदों आरो माने लोंनानै लामायाव फिसाखौनो गारबोदोंनो बास स्टेन्डआव मा रोखोमनि मानसिफोर नुयो बे नांलायनायनो माबानायनो हेन टेननो टाइम जाबाय देन्जार मानसिफोर लोगो मोनखायो बास स्टेन्डआव फाग्लासो मानसियानो गैया बेयाव दिनै सासे सानैल' मोनलांबाय खालि अखा हाखांबाय सिरिसे स्रायनो लाइनबो गैबावा लाइनाबा माला फैगोन भगबान जाने दखानावनो दं आरोना लोगोफोर दायो अखा हाखांबाय जिनो ओमफ्राय सिखौ बोरायखौसो थिखोनो थोनहरखांबाय आङो थिखोना फैखांबाय दा एसे नागारदों आरोना फ्रिनो हाखु दाखु दहाय फैनानैहाय भिडिअ जेबो खालामनो मोनासै टाइमा बारा जाबायना बेनि थाखायनो बिराद मेंनाय मोनजोब्बाय आरोना लोगोफोर माथो होनबावनो आंना सानाव दिनै ब्लगानो बानायनायानो जायासै ओरैबायदि अखा हाबाय बार बारबाय मा होनबावनो आरोना ओमफ्राय मानसिफोर फैलाय थांलायजोंनो माथो होनबावनो दखानाव दा आरो मा ब्लग बानायबावनो आरोना लोगोफोर बेनोसै ओमफ्राय आङो
फैनाया बारा गोबाव जाखायाखै दायो फैनानै ओंखाम संफैबाय एसे सिबस्रां मास्रां खालामफैबाय आङो बार बारनानै सिलाया ओरैबायदि दाखोर लेथ्रा जानानै दंमोन ना लोगोफोर मा होनबावनो दायो ओमफ्राय नानिनोबो ओंखाम जाहोनानै फुथुबाय आङो उन्दुनो ओंखारनो हालानो होनदो दिनै सानावबो गैया उन्दुनाय जायासैना माथो होनबावनो आरोना दहाय सानाव उन्दुनो ओंखारदों होननानै दसे उन्दुदो होनना बुंदोंमोन आङो सानावहाय ओमफ्राय दाना उन्दुआ आरोना मा होनबावनो गालांजानो गिखो ना माखो आंखौ दखानावहाय उन्दुआ उन्दुनो थोबाबो ओंखाम जाखांना ओरैनो थाबाय ओमफ्राय मोखांफ्रानो आंना पिम्पल्स जाजोब्बायलै मा होनबावनो सिथरजोंनो बुंजोब्बाय मोखाङानो उन्दुनायफ्रा थिग जालाना मेगन मोदै मोनायावबो लेट फुङावबो थाब मा होनबावनो मारै लेट जाया जानो दे नोङो दखानखौनो 9:30 10ता गाहामावसो बन्द खालामो बेनिफ्राय आरो नों फैनानै जाफैदो माफैदो जागौ मागौ थोरसि लथा गासिबो सुना दोनजोबनो आङो साफानो मोनायावहाय माने मर्निंआव टाइम हास्लाबा 12ता जाहैखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नों बिसिनायाव गोलैग्राथ' उन्दुनो ओंखारा बबेबा समावहाय एखमबाथ' दो थाङो डाइरेक्ट गोलैनाय लोगो लोगोनो ओमफ्राय मबाइलखौथ' नायनोनो मोनखाला मा होनबावनो आरोना ओमफ्राय आहा लोगोफोरनि ब्लगफोरबो नायनो मोनासै आब'मोननि टाइम मोनबा आं लासै लासै नायनो नाजालांसै आरोना लोगोफोर माथो होनबावनो टाइमफ्रानो मिलायला आरोना ओमफ्राय दखानावबो नायनो सुखुखाया आरो माने एसे उसुबिदा मोनो आरोना नायनो मानसि फैनाय दुमसि फैनायनो बबेबा समाव दफा ओरैनो गान दामलाबायो आं ओमफ्राय नायनायानो जाखाया आरोना ओरैनोथ' साननि ओंख्रि दंखायो आंहा ओमफ्राय गरम खालामखानोसै आङो दायो खालामगासिनो दङ ओंखाम मोनखांजोबखाबाय एसे सिथ्लाखौबो मोनाबाबो होस्रोबायसै आरोना माथो होनबावनो ओरैबायदि दाखोरबाथाय बाथारो लेथ्राथार ओमफ्राय सि दंबावो आंहा ओरैबायदि बुरजा दहाय बोराया अखा हानायाव हाखु दाखु थिखोफैनानै ओरैनो जानला मानला सियाराव गालांदों दिरुङाव गालांदों दाहायसो खनसै आङो दा खनला लोगोफोर माथो होनबावनो दिनैनि ब्लगा बिदिनो थांलायबाय आरोना आंना गोदाव सोरावनो स' गाज्रि मोननांला लोगोफोर आङो मालाबा मोजां ब्लग लाबोनोसै आरोना माथो होनबावनो दा जानला मानलाखौनो नायथ'दो दाबो माने टाइमखौ मोजाङै एडजास्ट खालामनो हायाना जोङो बेनि थाखायनो जोंना बिदिनो जाबाय थायो आरोना स' लोगोफोर बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै आं ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार